हेलौ गाइसमोन, आंनि बे टट'फाग्ला इउटुब चेनेलाव आरो बरायहरनाय थाबावबाय। आं खोथिया नायनानै बिराद दुखु मोनबाय। दायो खोथियाया मोसौ जाजोब्बाय नालाय। आंनि खोथिया थिलि बियो गाइसमोन, नायलां मोसौआनो जाब्रबजोबो। नै आगाना बारा मोजां जायासै, गेसेंनो जाजोबो मोसौआनो। मोसौखौनो खाथि खाथि खायो नालाय। नायलाय मोसौआ खाथि खाथियावनो माबायदि खायो। नै खोथिया खाथिखा। बै गुबुनायमोन हनै बेयो खोथिया जानायमोन, बाहाय खाहैबाय आङो। फिसा दंमोन बैयाव होहरबाय आं हनै, दा जाफैलायगोन बेयो।